दिनै 10 नभेम्बर थामहिनबा दिनै बर' थुनलाइ सान। बर' थुनलाइ सानखौ 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव चिरां जिल्लानि बासुगावनि गयबारियाव जयभद्र हागजेटनि आफादगिरि आरो दैदेननायाव बर' थुनलाइ सानखौ गायसननाय जादोंमोन। 10 नभेम्बर गोथार सान, थुनलाइ आफादनि बे जोनोम सान। 10 नभेम्बरनि 1952 मायथाइयाव क'क्राझारनि बासुगावआव बर' थुनलाइ सानखौ दानाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो 10 नभेम्बरखौ बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ सान एबा बर' थुनलाइनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। बेसेदि गोदै, बेसेदि मोजां। बर' थुनलाइ साना बर' राव आरो थुनलाइखौ थुलुंगा होयो। बर' थुनलाइ साननि जारिमिना बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनो आफादनि नाजानाय आरो बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै गायसननो जुजिनायजों सिनायथि होजानाय। बर' थुनलाइ सानखौ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय जायो। मख'नो गोनांदि दिनै बर' थुनलाइ सानखौ गोदान दिल्लीनि साइ इन्दिरा गान्धी इनड'र स्टेडियामाव गाजा गोमजायै फालिनाय जागोन। दिनै 10 नभेम्बर थामहिनबा दिनै बर' थुनलाइ सान। बर' थुनलाइ सानखौ 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव चिरां जिल्लानि बासुगावनि गयबारियाव जयभद्र हागजेटनि आफादगिरि आरो दैदेननायाव बर' थुनलाइ सानखौ गायसननाय जादोंमोन। 10 नभेम्बर गोथार सान, थुनलाइ आफादनि बे जोनोम सान। 10 नभेम्बरनि 1952 मायथाइयाव क'क्राझारनि बासुगावआव बर' थुनलाइ सानखौ दानाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो 10 नभेम्बरखौ बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ सान एबा बर' थुनलाइनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। बेसेदि गोदै, बेसेदि मोजां। बर' थुनलाइ साना बर' राव आरो थुनलाइखौ थुलुंगा होयो। बर' थुनलाइ साननि जारिमिना बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनो आफादनि नाजानाय आरो बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै गायसननो जुजिनायजों सिनायथि होजानाय। बर' थुनलाइ सानखौ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय जायो। मख'नो गोनांदि दिनै बर' थुनलाइ सानखौ गोदान दिल्लीनि साइ इन्दिरा गान्धी इनड'र स्टेडियामाव गाजा गोमजायै फालिनाय जागोन।